हा माथो जालायखो दुगैहैबानो जायो हा फोथारनिफ्राय फैनानै दासिमबो दुगैयाखै बिदिनो थालायलायबाय थानोसै नोंसोरो आं दुगैयालाय बाला गोरानाव माइ गायनानै आं अबस्था गैला दाउदै नोंहालाय दुगैहैया माबायदि दुगैनांगौ जाखो आथिं आखायानो माथो साजोब्बाय आरो सिनस्रियाबो आंना सिनस्रियाबो जाला डाक्टरनाव खि लाङाबा जाबावगोन नै दानाबा दुगैनो हालायथारै जाथारबाय होमबा आं फुख्रियाव दसे गोजोमनानै थाहैथां आंसो मिथिगौ बेसेबां खस्थ' मोनदों सिनस्रियानो बेसेबां सादों गंनोबो हाला सिखारनोबो हाला जिरायनोबो हाला आंखौ मानो माइ गायनो होनाय हा हिनजावनि फिसाया माइ गायाबा जागोन हिनजावनि फिसाबानो माइ गायथारनांगौ बे खोथा नामा माइ गायाबा मोनजाया आरो बुहुमाव माथो माइ गायि मानसिफोरबो दङ टाउननिफोरालाय बोरै माइ गायालासिनो मोनजादों आंबो बिदिनो जानो लुगैदोंना जाथिनि अननायाव नोंनि जाथियाबा नोंखौबा अनगोन ना अनला आदानि बिखुनजो आं नोंनाव हायना मुलि नागिरनो होनाया मानोथो नागिराखै नों दाबो बिदि हायना मुलिखौ नागिरबानो हाखु दाखु मोनाहाय खबर लादों र' आङो साननैसो धैर्य हमथ' दा ओंखाम ओंख्रिया मोनसिगोन थां दुगैहैदो बोरै दुगैनांगौ जाखो आंदि एसेबां खस्थ' मोननानै दङ आथिङाबो जि साबाय आथिंनि आदैया सिनस्रियाबो सासोबाय आं सिखारनो हाला आंबो गैयालै बे बारावबा ओंखामखौबो खाथियाव होफैबासो जानो हाबावसिगोन आंथ' दे नांगौबा ओंखामखौ बेवहायनो होफैगोन होमबाबो दुगैना लाहैथांदो थां ओंखामखौ बेवहाय लाबोबानो जाबाय आबै दुगैनो हाला बिराद माइ गायलाबथारबाय नामा नोंसोरलाय दिनैलाय हा जोंनि देहाखौ नुनानै मिनिनो फैदोंना नोङो आदा दे मिनि नोंखौलाय ओरैबाबो मिनिनो ओंखारखायो आङो नुबायना आदानि बिखुनजो आदाया आंखौ माबायदि मिनियो माला मिनिखो आंलाय आंथ' मिनियाखैना मिनिनांगौबा मिनिदो नै जावैसो गला नोंबो एरावबाय थानांला माइ गायनानै आखाइ आथिं मोदोम साजोबनानै दङनो डाक्टरनावसो लांनांसिगोनदां माइ गायना जानायनि फिसाफोरथो सानसे मा दुब्लियाव ओंखारहैखो बा डाक्टरनाव लांनांसिगोन जाहैबाय नोंसोरखौ हा फार्स्ट गायबालाय बेफोरबायदिनो मोदोम आखाइ आथिङालाय जोंनाबो सायो आरो गाबोनबो गायबा समफोरबो गायबाय थाबासो बे सिनस्रि सानाया गागोन आरो गोबावजों गायनायालाय साखागोनथ' आरो सिनस्रिफोरालाय आदैफोरालाय बिदिबालाय गायहोबाय थादोब्रा बिखुनजो माथो दैबो गैया माबो गैया एसे असाइस जायगायाव जों माबोरै गायनांगौ हाब्रु गोनांबाबो जेबो नङामोन रुवा खदालजों हाखर बानायसो माइ गायनांदों एफा गाज्रि हायाव जों माइ गाया माथो आं एमराजोखौ मिथिया बे गायगोन खोमा आं हले गाया आंबो गायालै नांगौबा आंखौ बेलेग खामानि हो आं बेफोरबायदि खदाल रुवा लालायलायनानै हाखर बानायलायना आङो माइ गाया बेबो दै गैयि जायगायाव हाब्रु गैयि जायगायाव नांगौबा आङो आल्लाह के नाम पे कुछ दे दे रे बाबा बेफोरबायदि खुरै गंसे लालायनानै आङो बास स्टेशन रेल स्टेशनाव बिहैगोन होमबाबो आङो हाब्रु गैयै हायाव आं माइ गाया आच्छा बेथा फैसा बिबथिंग्राखौसो बिराद गोरलै खामानि मोनबाय नङा होमबा नोंसोरो होमबालाय सानैनिबो आथिंखौ सासेनिखौ आथिं सासेनिखौ आखाइखौ दानस'नोसै गाबोननिफ्राय रेल स्टेशनाव फैसा मागिनो थिनहरनोसै बेखौनो बेस्ट जागोन बायदि मोनबाय आं मा बुङो आइ बिखुनजो जाबायसै जाबाय ओंखामखौ नांगौबा खुरनानै होफैनोसै आं हले ओंखाम जाया आं थाबायनोबो हाला आंखौ डाक्टरनाव लांदो आयो सासोबाय नामासै जेबो साबाय नैबे आखाइफोराबो ओरैबायदि सादों आखाइनि आसिफोराबो अबस्थायानो गैला आयो होमबाथ' मुलिसो जानांसिगोन दे ओंखामखौ एसे जानानै लादो बिनिफ्राय डाक्टरनाव थांनोसै थां लासै लासै सिखारनानै आखाइ आथिंखौल' सुहैदो नोंसोरो राजा आंखौ हमफैलाय आं गैयाबादि मा जागोन नोंहा बे जोनोमाव आं गैयाबादि बे जोनोमाव नों थांनानै थानो हागोन ना हाया आसासो खम मोनबाय आं सिरि था नों आंखौ हमफैनोबा हमफै नाटक बाजियानो जोबा नाटक बाजिसो होननानै बुंदों नोङो जाबाय बे फाग्लानि खोथाखौ खोनासंबाय थानांला थां आखाइ आथिंखौल' सुनानै फैदो ओंखामखौ जानानै डाक्टरनाव लांनोसै नुबायना आइ बिखुनजो मा जाबावगोन बे मानसिफोरजों स्पेशेलि बे दाउदैजों माबोरैथो इसेबां अलसिया जानाय बेलाय नोंनि फिसाजो हांग्रोमिन्दोनाव सोंबानो जाबायब्रा बेनो मोनसेबो खामानि मावनो होआ मालाय बिदिसो आंनि फिसाजोखौ रुवाथि बायदिसो बाहायमारदोंथ' आरो रुवाथि बायदि बाहायाखैब्रा गावहानो खामानि मावबाय थायोब्ला आं मा खालामनो बुंलाय देलाय गावहानो जिबायदि खामानि मावो ओमफ्राय गुबुनखौ खामानिखौनो मावनो होआ आंनि फिसाजोआ गोदोनिफ्रायनो बिदि मावबोखायो उन्दैनिफ्रायनो रुवाथि थानानै बिराद मावबोखानायखा आरो नोंहा बेनि हौवा जानानै खामानि मावनाङा होननानै गावनि बिनानावखौ थिननो हाया मालाबाबो गुबुनखौ खामानि थिना गाव हारसिंनो मावो खामानि मावनो मोनाबा लोमजायोसो होननानै बुंबावगोन बियो नोंहा एसेबो गियान गैया गावनि हिन्जावखौ एसेबो ताल लाया हिन्जावासो न'खरखौ बेङो बेनिखायनो हिन्जावखौबो एसे नायनो रोंनांगौ हिन्जावा ओंखाम जादोंना जायाखै बेफोरखौ ताल लानांगौ मोजाङै उन्दुनो मोनदोंना मोनाखै खबर लानांगौ सुखुआव दङना सुखुआवसो दङ हिन्जावखौ सोंबाय थानांगौ होमबासो हिन्जाव मानसिफोरा गोसोआ मोजां जानानै हौवाया खबर लाबा खामानि मावनो मोजां मोनो देहाफोराबो मोजां थायो
नों जेबो उदिस लायालासिनो बेफोरबायदि खामानि मावबाय थानो होबा गावनि हिनजावखौ सोर हिनजावा मोजां मोननो मोनगोनबोथ' आरो आंनि फिसाजोआलाय बेलाय जाम्बि दब नालाय नोंलाय आंनि फिसाजोखौलाय बहा थालानो गावहा गुबुन हिनजावखौ गोसो थोनायावसो मुखुब बिदि बुंनाङाब्रा आइ बिखुनजो गोसोआ बोरैबा मोनलायो दब मोनलायलायो नोंनि गोसोआ दब मोनो ना दाब मोनो मोनबाय था आंनि फिसाजोखौल' बांद्राय खामानि दा मावहो मिथिबाय दाउदैया मोजां खामानि मावनो होनोबा हो नङाबा हाबा हर हौवाफोरानो रावबो लाखियाब्लाय आंलाय माथो खालामनांगौ जाखोब्रा मंगलबाराव लांनानै बुधबाराव दोनहरजानाय मानसिखौलाय माथो होनबावनोब्रा नोंनो माबा मोनसे राहा लामा नागिरनानै होदो नङाबाथ' नेवलानोसो हाबा होखागोन आं होमबालाय सोर नेवला होदो हाबा होदो गुबुन हिनजावखौ हाबा होनो हायोब्रा नाथाय बे दाउदैसो दाउदै मालायनि न' हाबा होना होरबाबो जात जातसो बदनाम खालामहैगोन आंखौ बेनिखायनो गोरजिया लाखिनो नागिरदों आं नेवलाखौ होमबालाय माथो होमबालाय थाबखौ हाबा होदो आरो बेखौ हाबा होनानै डाइरेक्ट गथ' खांनो होखा होमबासो बादुलि मानसिफोराबो गथ' खांबासो खामानि मावनो रोंगौ जाय मानसिफोरा सिख्ला समाव खामानि मावनो रोङा हाबानि उनावबो खामानि मावनो रोङा बिसोर गथ' मोननाय लोगो लोगोनो खामानि मावनो रोंखायो नंगौ नामा औ नंगौथ' आरो एसे मोजां आइडिया होखोलै नोंलाय होमबाथ' थाबैनो हाबा होनांसिगोन दाउदैखौ इलेक्सनाल' जोबथों बेनि सिगां हाबा होजाया जात जात खालामगोन आंहासो बदनाम बसि जागोन होमबालाय बेखौनो खालामदो आयै सोर बिसोरलाय फुख्रियाव आथिं आखाइ सुनो थिनहरदों आङो ओंखामखौ खुरबायमोन नायनि आं बोरैबा दा फुख्रिफोराव गब'लाबायना थागोन अच्छाबारो थाइबानि लारु मा जालायखो आइ लाभ इउ आइ हेट इउ नोंनि आइ हेट इउ होनना बुंनाया बिराद गोदैखालै नों जेब्ला आंखौ बांसिन मुगैयो आं बांसिनसो नोंखौ गोसो थोयोलै फामे सना नों बायदिजों गोसो थोजानो आं इसेबां अनो नोंखौ अमा बेदरखौ मोजां मोननाय बायदि होमबालाय अमाजोंनो हाबा जाहैनाया नोंहा नों आंनि अमा बुन्दि जादोब्रा होमबानो आं नोंखौ हाबा खालामगोन लाजियाबो गराय बुन्दाया गराय बुन्दा मा एसे मैला मैथा बुंनानै थांलायखोब्रा बेलाय आंखौलाय जियानो जाया मानो दाउस्रि देलाय आंनि खर'खौ एसे गरम खालामनानै दङ बेनिखायनो नेवलानाव फन खालामनानै थाबैनो दाउस्रि देलायखौ आंनि लामानिफ्राय बुस्रांनो खोन्थानांगौ साला बे आंनि लामायाव सुजानानै गसंथेदों जोंलारि मा नांगौ लाबानो जाबाय दे लागोन दे आङो खिन्थु पेमेन्ट खालामनो मोननाय नङा मानि थाखाय मानि थाखाय नोंनिफ्राय आं फैसा लानो नोंखौ गोसो थोआखैना नाथाय आंखौथ' हेल्प खालामनो हो नों फैसा लायाबाबो जाबायना आंसो नोंखौ हेफाजाब होनो नागिरदों दा नोंबो बुजिथारा मादै हाबा जोंनि सेक्सनथिंजाय फैनो नागिरदों आं बैयाव थाखुमायनि दे जागोन दे मादै हाबा जोंखौ ज' रायलायनाय नुबा मा जागौमोन दे एन्टनियाव मा लांफैदों नों बेवहाय नोंसोरखौ जोंहानाव थांगोन होनना मिथिनायखाय आइया आंखौ बाजार खालामनो थिनहरदोंमोन नंगौ नामा जोंथ' गाबोनसो थांगोन दाबो जेबो नङा दे ओमफ्राय खामानिफोरालाय बोरैथो सोलिदों मोजाङैनो सोलिदों नों मोजाङैनो दङ ना औ आं मोजाङैनो दङ सोंनायनि थाखाय थेंक इउ जेबो नङा दे ओमफ्राय मोनसे खोथा मा खोथा मादै आंनि फिसाजो फावगालिखौ माब्लाबाबो दाथ'बाय दे बियो दासिमबो इन'सेन्ट बुहुमनि मोजां गाज्रिखौ दासिमबो मोजाङै मिथिजोबाखै गोदो एसे बैसो उन्दैयाव एसे थङालि बाङालिमोन आरो नाथाय दा एसे बुजिनानै जाबाय अब्लाबो जोबोद इन'सेन्ट बे मानसिया बेनिखायनो आंनि फिसाजोखौ माब्लाबाबो दुखु दाहो दे आंनि फिसाजोआ माबाफोर गोरोन्थि मावोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय बेखौ रायालासिनो आं गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो नाजागोन आं नोंनिफ्राय बेखौल' लुबैयो फावगालिनि थाखाय जेबो होनांगौनि जेबो सिन्था खालामनाङा आं बाखिखिनिखौ होनो हाखायो खालि नों फावगालिखौल' दाथ'गाय बेनि गोसोखौल' दुखु दाहो मिन्थिबाय एन्टनिय' जागोन दे मादै नोंनाव बेखौल' लुबैयो आरो जेब्लाबो गोसोआव लाखि एन्टनिय' आं नोंजों जेब्लाबो दङ आंनि फिसाजोआ माबाफोर गोरोन्थि मावोब्ला बेखौ जेबो बुङालासिनो आंनो खोन्थाहर आं बेखौ बुजायगोन आरो आंनि फोथायनायाव फावगालिया मालाबाबो नोंखौ दुखु होनाय नङा आंहा फावगालिनि सायाव बेखौ फोथायनाय दङ दे होमबालाय आं थांनोसै जागोन दे मादै नाथाय फावगालिखौथ' जों थगायनाय बायदिसो जादों फावगालियाथ' जेबोखौनो मिथिया आं मा खालामदों दे मा खालामनो सानखो आङो थाबैनो जापानाव थाङाबा जानाय नंला नाथाय जापानाव थांनोबो आंनाव फैसायानो गैया माब्रै थांगोन आं आइ आफामोनाबो गावसोरसो थेगै सोलियो बहा होनो हानो बिसोर आंनो फैसा फारसेथिंजाय आं एन्टनिनिफ्रायबो लानो हाया फारसेथिं आं फावगालिखौबो थगायनो हाया मा खालामबावगोन दे आं दा जोंलारि मादैया थांबाय मा सानहाबाय थाखो नोंलाय मादैया मा बुंदों मिथिगौ ना नोङो फावगालिखौ जेब्लाबो दा थगाय होननानै माबेबा मोनसे मोजां खामानिनि थाखाय थगायनांगौबो गोनां जायो एफा साननाङा नोङो समखौल' नेनानै थाथ' गासैबो थिग जागोन अके ओइ थगालि दा मोनायाव मानसिफोर फैगोन पार्टिनि थाखाय मिथिबाय ना नों मानो मोनसेबो खामानियाव हेफाजाब होआ आबैखौ खालि मबाइल नायबाय थायोना नोङो नोंनि मेगनखौ बख्ल'गोन आं बख्ल'गै मा जादों नुबायना बम्ब्र जेबो खामानि मावा खालि मबाइल नायो दोखो
बुग्लिनानै सान्दुङावसो खानानै दोननो लुगैबाय आं बाला मानोथो एसेबां बादुलि जाखो बेलाय थांफैदोलाय मानो एसेबां बादों नोंलाय बायाखै माथो आंनो रिसार्ज नांगौ सोब्बा बावनांगौ नामा आरो उल्था रिसार्जसो बिदों आं रिसार्ज होबासो थोरसिखौ खुरै सुगोन जागोन दे जागोन बेसेबांनि नांगौ आं सोनानै होगोन ओमफ्राय आं थोरसि सुहैनायसै बे बदतमिज गथ'आ मासे बादुलि बाल आरो नोंबो फैसा होदाव खालामबाय थानाङा मिथिबायना बांद्राय गथ'फोरनि सिगाङाव गैया गैया होनबाय थाजाया गासैबो समाव गैया गैया होननानै जों गोदो बिदियैनो दङमोन जों गोदो बिदियैनो थायोमोन होननानै बुंबाय थाजाला दानि गथ'फोरखौ थुलुंगासो होनांगौ बिदि मोजां खालामनो नाजा बिदि मोजां खालामनो जुजि गैया खालामनानै दिन्थिबाय थाबा गैया जानानै थाबाय थागोन गथ'फोरनि फिउचाराबो बिदिनो जागोन जोंनाबो जागोन बेनिखायनो गथ'फोरनि सिगाङाव मालाबाबो गैया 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 होननानै बुंबाय थानाङा नोंनि फाथा डायलग खोनासंनो बायो आङो दे होमबालाय गैया नालाय गैया होननानै बुङाबा दङ होनसै बालाबो थाबाबो दङ होननानै बुंथारा आं बाला बांसिनसो उल्थासो जागोन नङाबा थफें जिराय नों फैबाय मोजाङानो जाबाय बाप्पावै मानि थाखायब्रा माने दा हराव पार्टि दङ ना बेनि बाजार खरसा खालामहैदोहाय नोङो आरो लोगोसे हांसो मानै दङ बेखौबो बुथारदे जागोन दे बादालियालाय बादालिया उन्दुनानै दङ दासो उन्दुथारदों फोजाथ'आ र' जागोन दे फोजायाबाबो जागोन आच्छा ओमफ्राय मानि पार्टिब्रा खोन्थालाय आंनोबो पार्टि माने पार्टि आरो आं बेफोरखौ इसेबां साननाङा मिथिबाय ओमफ्राय आं दि नोंनो मोनसे आइडिया होदोंमोन बिनानै मोनाबा सेनानै लानांगौ होननाया बोरै जाखो नों हेफाजाब होफादोब्रा आंनाव दा फैसा बांद्राय गैयाना बेनिखायनो एसे फैसाफोर दङबा होदो केस लगायनोसै आंथ' सानदों केस होलायालासिनो माबा मोनसे गाज्रियै रमान्स खालामनानै लाबा माबा जागोन मानो होनोब्ला आङो फाव फान्दायनायाव जोबोद गोरों ना मानसिया नोंनि बिमा गदाय आरो बिफाखौ फाव फान्दायनानै नोङो सम्पति होनाय बानायनोसै बाल बिराद फाव फान्दायनो रोंगौ नामाब्रा नोंलाय नों मिथिगौ ना दासो प्रब्लेमखौ मोनथिदों आङो जेब्लासिम मोजां जानानै थायो अब्लासिम बांसिन गाज्रि जायो थासारिया जेब्लानिफ्राय आं गाज्रि जानो सोलोंदोंना अब्लानिफ्राय आंनाव मोजाङानो मोजां जागासिनो बाप्पावै मानो बुजियासैलां माने जेब्ला आङो मोजाङै दङमोन ना जेब्ला आं मोजां थायो जेबो मोजाङानो जाया माने उल्था गाज्रिल' जायो दुखुल' जाबाय थानांगौ जायो टेनसन जानांगौ जायो ओमफ्राय जै दिननिफ्राय आं खुदगाव गाज्रि जाबायना बै दिननिफ्राय मोजाङानो मोजां जाबाय बेनिखायनो दानि जुगाव मोजां जाजाला गाज्रिसो जानांसिगौ गाज्रि आंथ' गाज्रिसो जानो सोलोंबाय थगायनोबो बिराद सोलोंबाय बाप्पावै मानो होनोब्ला सैथोनिख्रुइ थगायनायासो बांसिन पावारफुल मिथिबाय दाबायदियाव नों जुदि ओंखाम गोजा दै सोमनानै जादों होननानै खोन्थाब्लाबो मानसिया होननानै बोरैबासो रिएक्सन खालामगोन बा नङासो सानगोन बेनिखायनो बेदर जादों होननानै बुं बेदर नों जुदि ओंखाम मोनजायालासिनो रसा नांनानै दङ होमबाबो गोथाव खिन्था ओंख्रिखौ मिथिबाय होमबाना बै खोनाग्राया माने नोंनि ओंख्रिखौ मिथिग्राया आयु होननानै माबा मोनसे सानगोन मालायसो गोथाव मोनजादों होननानै मिथिबाय आं होख्राव जेसेबांखिनि मानसिफोरनो सैथो खोथा खोन्थाया नोंखौ बालाबो खोनाया ओमफ्राय खेबसे जुदि नोङो लासैनो गुरैनो नंखाय बाथ्रा बुंलाय गोमजोबखाबाय बिल्डिंआव बेनिखायनो आं दाना जौगानो थाखाय थगायो फाव फान्दायो बेनिखायनो नों आंनि टिमाव फै नोंनि न'खरनि खावसे सम्पतिखौ नोंनि खालामना होगोन बाला बाप्पावै मालानिफ्राय इसेबां माबा माबि जानानै थाखुमाखोब्रा नोंलाय आं गोदो एसे एनै थगायला खालामबाबो एफा गाज्रि थगायामोन आरोना नाथाय दा आं ओरैबायदि थगायनो रोंबाय माने नोंसोर बायदिनो थगायनाया माबायदि गार्लफ्रेन्ड थानानैबो गार्लफ्रेन्ड गैया होननानै थगायनाय हिन्जाव थानानैबो हिन्जाव थाया होननानै थगायनाय बेफोरबायदिसो हाबा जानानैबो हाबा जायै बायदि होननानै थगायनायसो आंनि थगायनाया बेलेग मिथिबाय आंनि थगायनाया आंनि थाखायल' बेनिफिट जानांगौ आरो बेनिफिटआबो ओरैबायदि पावारफुल जानांगौ बेफोरबायदिसो थगायो आं दाना फिसा फिनला थगाया आंनि थगायनाया दामि पावारफुल आरो प्रफेसनेल मिथिबाय बाप्पावै नंगौ नामाब्रा होमबालाय नोंनि थगायनाय बुद्धिखौबो लानांसिगोनलै आरो आंहा सोरबा थगायदोंबाथाय टेम्पासो उथिखायोलै खर'आ बुनोसो गोसो जाखायो आंहा रागाखौबो जानला मानला समाव बाहायनाङा मिथिबाय रागाखौबो ना जों मानसिफोरा बाहायब्रेलाबायना लानानै उनाव लससो जायो बेनिखायनो नोंनि रागाखौ ओरैबायदि
बेबायदिसो बाहायनांगौ जेरै बिराद ग्रुपाव थानानै माने जमा मानसिफोरनियाव गेसाव खिफिना होनाय बायदिसो बाहायनांगौ रागाखौ मिथिबाय डेन्जार रोंथारबायलै नों मानसिया फोरोंबावगोन आं लासै लासैनो ओमफ्राय दा बाजाराव थांदो आरो दिनै गोगोमैनो पार्टि होगोन जोंहा आच्छा दे नोंनि पार्टिखौ नेनानै थाबाय दिनै धामाका पार्टि होखागोन आं आरो आंहा अमा राजाखौ लिंहरनोसो बावदों र' लिंहरनि बाला हेलौ अमा राजा दिनै जोंहानाव पार्टि दङ जाफैगोन ना नोङो फैदो बाल नोंनि थाखायसो आं पार्टि होनो हादों फैदो ना नेनानै थाबाय मानो फैदों नों बेवहाय मानो फैदों नोंखौ आंसो लानानै फैदों हस्पिटालाव आं नोंनि मोखांखौनो नायनो बायो आंखौ नायनो बानानै मा जानो नोंनि खाफालाव आंखौनो नायबाय थानाय लिरनानै हरखादों खोमा इसोरा बेनिखायनो नों आंखौ नायनो बाबाबो नायनांसिगोन आंबो नोंखौ नायनो बाबाबो नायनांसिगोन मावदाजाया आनै बहा थांबाय थायो नोङो डाक्टरा मुलि बायनो खोन्थादोंमोनलै आंखौ नोंनो होनो थाखाय मुलि लायदोंमोन आं ओमफ्राय आदायालाय फनाव सोरजोंबा रायलायगासिनो दं नेवला आफाया लिंहरदों आंखौ बोरैथो जालायखोब्रा जोंनालाय माइ गायनायानो बिजिसो लाफैगुलायनाय जाबाय होमबा जोंहा नोंबो लादों नामा आं आथिं आखाइ सानायनि एसे मुलि लाबायलै नोंबायदि बिजि लागुलायनाय जायाखै आंना नोंहा उन्दु गायदों नालाय माइखौ आयदा बाहायदोंब्रा आं आयदा जियानो जाबायला सिलायना जोब्बा न'आव थांनोसैलै आं लाजिनोसो ओंखारबाय नोंनि जानानै नोंहा खुसिसो मोननांगौ